Hello friends, बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव कास्ट सर्टिफिकेट अनलाइन एबा डिजिटाइज बोरै खालामनांगौ मबाइलजों नोंथांमोना भिडिअ नायदो स्टेप बाय स्टेप नायनानै सोलोंबानो जाबाय एन्ड हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नायनानै खालामनो हायो लोगोसे इम्पोर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांगौ साबमिट खालामनांगौ आरो लोगोसे आसाम पुलिस ADRE आव साख्रि मोनोबा नेक्स्ट लेभेलाव भेरिफिकेशनावहाय बेखौ बियोब्ला नोंथांमोना जाहाथे होनो हायो स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोजोब हानायसेबां एन्ड नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि माखासे लेटेस्ट भिडिअ मोनो Bodojobinfo YouTube चेनेलाव दा बेखायनो जों फार्स्टआव फैगोन सेवा सेतुनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि अप्शन मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय स' बिनिफ्राय गोदान फ्रेश केन्डिडेट्स बेयाव जों अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरदों दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब दा जायफ्रा गोदान नोंथांमोना मोनसे अप्शन मोनदों गोजौआव लगइन आरो रेजिस्टार अके एन्ड बेयाव गोबां रोखोमनि नोंथांमोना गाहायाव मोनगोन अप्शन्स बाट जोंनो बेखौ दायो नांथ'वा स' जोङो फार्स्टआव मा खालामनांगोन जोङो रेजिस्टार खालामनांगोन बेखायनो अप्शना जोंहा रेजिस्टाराव क्लिक खालामनांगोन आरो जेब्ला आइडि मोनो एप्लाइ खालामखांबाय हमना ला अब्ला नोंनि कास्टआ जादोंना जायाखै नोंथांमोना नायनोबा स्टेटासखौहाय नायनो हागोन बेखायनो ट्रेक स्टेटास मोनसे अप्शन मोनदों बेयाव क्लिक खालामनांगोन दा जोङो फार्स्टआव जों मा खालामसै बेयाव जोङो लगइन आरो रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामसै दा जोङो मोनबाय लगइन खालामबा बेबायदि मोनगोन सिटिजेनाव दोनदो बेनिफ्राय गाहायाव मोनसे अप्शन मोनो जोंहा रेजिस्टार एबा लगइन स' बेयाव क्लिक खालामदो देन क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ अपेन जागोन बेबायदि एन्ड बेनिफ्राय एलाउ खालाम नोंथांमोननि लकेसनखौहाय केन्सेल खालामफिनबावनानै देन बेनिफ्राय इउजार नेम आरो पासवर्डआ दङबा नोंथांमोना लगइन खालामबानो जागौमोन नाथाय जों गोदान गैया स' बेखायनो निउ इउजाराव क्लिक खालामदो बेयाव देन खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि जासिगोन मबाइल नाम्बार एक्टिभखौ होदो बेनिफ्राय जेनेरेट खालामना होदो OTPआव होमबा OTP थांगोन भेरिफाइ खालामदो गिभेन नामावहाय सार्टिफिकेटआव मेट्रिकआव जेरै दं होदो इउजार नेमखौहाय नोंनि नाम होनानै 1 2 3 होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय पासवर्डआव नोंनि नाम एबा टाइटेलखौ होनानै 1 2 3 हेशटेग बा ADRE होबानो जाबाय एन्ड जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो अके एन्ड बेनिफ्राय बार्थडेखौ सेलेक्ट खालामदो नोंथांमोना पार्सनेल मेसेजआव हाय नोंनि टाइटेलखौ होनानै होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय 2 - 3 मोनदों बेयाव नोंथांमोना एन्सारा मा गोग्लैयो 9 अब्ला नोंथांमोना बे 9 खौ होदो एक्सेप्ट खालामदो बेनिफ्राय साइन आप खालामबा नोंथांमोना आइडि मोनसिगोन आरो बे आइडिजोंहाय जोङो लगइन खालामनो हासिगोन दहायनि बायदि लगइन खालामनानै नोंथांमोनाहाय डाइरेक्ट थांनो हासिगोन स' दानिया जोङो साइन आप खालामबाय देन साइन आप खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे अप्शन ओंखारसिगोन नोंथांमोना लगइनआव क्लिक खालामदो स' बेयाव लगइनआव क्लिक खालामफिननानै जोङो प्रसेसआव थांनोबा जोङो मोनसिगोन दानिया डाइरेक्ट बेवहाय रिडाइरेक्ट जागोन अके बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव बेबायदि अप्शन मोनगोन स' नोंथांमोना बेखौहाय स्किप मोनसे अप्शन मोनदों स्किप खालामनांगोन अके स' दायो जोङो स्किप खालामबाय अके देन स्किप खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि ओंखारसिगोन गोजौआव नोंथांमोना लग आउट मोनदों लगइन जाखाबाय नालाय लग आउट खालामथ'नाङा मानोना खामानि मावगोन दा बेनिफ्राय गाहायाव गोबां रोखोमनि सिस्टेम मोनदों नोंथांमोना सुइच मोनसे अप्शन मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगो गोदान नोंथांमोना वेबसाइटआव थांगोन माने गोदान ब्राउजाराव थांगोन माने आपडेट खालामबाय सेवा सेतुआ सिगाङो गोबाव टाइम लायोमोन दायो एसे थाब जासिगोन एन्ड बेनिफ्राय सिटिजेन सार्भिसेस मोनदों जों बेयाव गोबां रोखोमनि नागिरनांगौ जायो बाट जोंनो बेखौ नाङा सर्टकाट मेथड थाङोबा नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोना गोजौआव मोनसे सार्च अप्शन मोनदों बे सार्चआव डाइरेक्ट कास्ट लिरबानो जाबाय कास्ट सार्टिफिकेट लिरबानो डाइरेक्ट बेयाव फैगोन माने जास्ट कास्टल' नोंथांमोना बेयाव लिरना हो दा अब्ला बेयाव कास्ट लिरनाय लोगो लोगो सार्च खालामदो बेनिफ्राय डाइरेक्ट गाहायाव फैसिगोन अप्शन बेनो जाबाय कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ स' बेयाव नोंथांमोना एक्सपिरियेन्स अफ कास्ट सार्टिफिकेटआव एप्लाइआव खनसे क्लिक खालामना होदो जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंखौ पेजआ लाना थांसिगोन आं खालामबाय देन बेनिफ्राय गाहायाव एसे फैदो गाहायाव फैनानै नोंथांमोना मबाइलाव खालामबा डेस्कटप साइड खालामना ला अब्ला साबसिन जागोन बेनिफ्राय माखासे बेयाव गाइडलाइन्स दङ बेखौ मोजां फरायबानो जाबाय बेनिफ्राय रिकुवारमेन्ट्सआवहाय मा नांगौ नोंथांमोना अनलाइन खालामबा जेरै फादार्सनि एबा एक्जिस्टिं एबा नोंथांमोननि एफिडेभिट खालामनांगौ बेनि सायाव आपडेट दङ जास्ट जोङो बेयाव नायबानो जाबाय बेनिफ्राय एप्लाइ अप्शन मोनदों बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन नोंथांमोननि फिसआ 40 रुपिस नोंथांमोना पे खालामनांगौ वार्किं डेसआ 30 डेस होदों नाथाय बेनि सिगां मोजायो आरो बे सोनारगोन नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि सायाव जेराव बारा खालामो बेयाव एसे लेट जायो आरो जेरावहाय खम खालामो बे सोनारगोन डिस्ट्रिक्टनि खामानि मावनायनि सायाव बिथांमोना थाबनो खामानि मावोबा थाबनो एप्रुभ जागोन आरो बहाबा 30 डेसनि बाराबो लादों दासिमबो एप्रुभ जायाखै गासै 40 रुपिस नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट दाननांगौ दा जों बेखायनो एप्लाइआव थुनोसै अके गोबाव खालामला जों एप्लाइआव थुबाय देन बेयाव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि अपेन जासिगोन आरो बेयाव माखासे डिटेल्स होनाय दङ स' फिन कनसेप्टआव बेबायदि गाइडलाइन्स फैबाय एसे गाहायाव नोंथांमोना बोख्लायनांगोन दानिया फैबाय फार्स्टआवनो नोंथांमोननि लेंगुवेज सेलेक्ट खालामनाय नोंथांमोना बर'खौ होनांगोन बेयाव बर' होबाय एन्ड बेनिफ्राय बेयाव सेलेक्ट खालाम खायसे इंलिसबो होदों असमिया होदों बाट जों बर'खौ होबाय बेनिफ्राय एप्लिकेसन फर नोंथांमोना बबेनि थाखाय खालामगोन STP आव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नेम अफ दा एप्लिकेन्टआव नोंनि नाम जाय खालामगोन कास्टखौहाय
बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जेन्डारखौ फिमेल मेल होदो बेनिफ्राय फन नाम्बार थाखाबाय पेन कार्ड नाम्बारखौ होनो हागोन मेल आइडिखौ होनो हागोन गोसो दङबा नाथाय जेराव गोजा नाम्बार दं बेयावसो होथारनांगौ नाथाय बेयाव होआबाबो जेबो नङा अके एन्ड इपिक नाम्बाराव नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय भटार आइडि नाम्बारखौ नोंथांमोना होनो हागोन दङबा गैयाबाबो जेबो नङा डेट अफ बार्थ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो फादार्स नेम मादार्स नेमखौ होदो बेनिफ्राय कास्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेयाव बर' कसारि होबाय नोंथांमोना अपसन गोबां मोनगोन जोङो बर' कसारि होबाय बेनिफ्राय साब कास्टआव ओरैबायदि जादों सिगाङाव बर' होनायफ्रा रिभार्ट जादों बाट जोङो बर' कसारिखौ होनांसिगोन रिभार्ट बेक जायोबा नोंथांमोना जास्ट आपडेट खालामबानो बियो थांफिनगोन आरो एप्रुभ जागोन जेबो टेनसन गैया बेनिफ्राय एड्रेस 1आव नोंनि गामि थाबाय अके एड्रेस 1आव नोंनि गामि थाबाय एड्रेस 2आव नोंनि पोस्ट अफिसखौ होदो बेनिफ्राय हाउस नाम्बारखौ होदो होथारनांगोन नोंथांमोननि भटार आइडिनि हाउस नाम्बारखौ होदो बेनिफ्राय स्टेटखौ नोंथांमोना आसाम थाखाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो सार्कल अफिसखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो मौजाखौ नोंथांमोननि होदो जि मौजा गोलैयो बेनिफ्राय नोंथांमोननि टिसिल होनना बुंगोन एन्ड बेनिफ्राय भिलेज टाउन नोंथांमोननि गामिखौ होबानो जाबाय बेनिफ्राय पुलिस स्टेसनाव पुलिस स्टेसनखौ होदो पोस्ट अफिसखौ होबावदो बेनिफ्राय पिन कड होनानै नोंथांमोनाहाय साबमिट खालामनांगोन अके माने बेखौहाय आपडेट खालामनांगोन दा जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव होदो गासैबो जोंहा होनोब्ला बेबादि आर इउ सिउराव अके होदो देन बेनिफ्राय नेक्स्ट पेजाव नोंथांमोनखौ लाना थांगोन दा जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेबादि पेजआ साक्सेसफुलि साबमिटेड जाबाय दानिया फैबाय जोंहा माखासे आपडेटआव स' बेयाव मा बिदों जों दानिया नायनोसै गाहायाव नोंथांमोना बोख्लायदो एबा स्क्रल डाउन खालामदो दानिया फैबाय नोंथांमोननि डकुमेन्टस आपल'ड दा फट'आव नोंथांमोना एप्लिकेन्टनि फट' जाय खालामदों बिनि फट'खौ सेलेक्ट खालामनानै फट' होदो बेनिफ्राय ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना लाना फैदो जेराव दोनदों गेलारिनिफ्राय लाना फैनानै आपल'ड खालामदो बेनिफ्राय फट'आ जिपिजि जानांगोन बाखि गासैबो डकुमेन्टसा पिडिएफसो खालामनांगोन दा फार्स्टनि अपसनाव ओरै होदों जे नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेट एबा आधार कार्ड बा पेन कार्ड एडमिट कार्ड जायखिजाया दङबा मोनसे नोंथांमोना जायखौ आपल'ड खालामगोन सेलेक्टआव थुनानै नोंथांमोना बेखौहाय पिडिएफ खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन अके 1 MB गाहाम हायो नोंथांमोना जास्ट 500 KB बानो जाबाय बार्थ सार्टिफिकेट आधार कार्ड पेन कार्ड एडमिट मेट्रिकनि जि दङ मोनसे जायखिजाया सेलेक्ट खालामनानैहाय जेराव दोनदों बेनिफ्राय लाना फैदो पिडिएफ खालामनानै अके दा जों बेयाव आधार कार्डखौनो होनोसै आधार कार्डखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो दानिया फैबाय सेकेन्ड अपसनाव प्रुफ अफ रेसिडेन्सआवहाय नोंथांमोननि थागिबिनि माखासे एड्रेस प्रुफ नांगोन जेरै आधार कार्डआनो जागोन भटार कार्डआबो जागोन लेन्ड डकुमेन्ट्सआबो जागोन इलेक्ट्रिसिटि बिलाबो जागोन रेशन कार्डआबो जागोन जायखिजाया दङबा नोंथांमोनाहाय स्केन खालामनानै बेखौबो पिडिएफ खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन बे गोजा नाम्बारा जेरावबो कम्पालसरि खालामथारनांगोन दा कास्ट सार्टिफिकेट अफ फादाराव नोंथांमोना दङबा होदो होथारनांगौनि गोनांथि गैया मानोना जेरावनोखि गोजा नाम्बार गैया जुदि दङबा होबानो जाबाय जुदि गैयाबा नोंथांमोना मोनसे अपसन मोनदों गाहायाव एक्जिस्टिं कास्ट नोंनि थाखानायखौबो होनो हागोन बेनि अनगायै स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय होयो आरो आपल'डखौ खालामो देन बेनिफ्राय रेकमेन्डेसना ओरैबायदि जुदि फादारना कास्ट गैयाबा नोंथांमोना जेरावनोखि बे नटारिनिफ्राय लाना फैदो एबा मिनिस्ट्रिनिफ्राय डिएस अफिसाव नोंथांमोना एफिडेभिट खालामबानो जाबाय जुदि फादारना गैयाबा आरो नोंनि दंखायोबा एक्जिस्टिं कास्टखौनो होदो नोंनि थाखानायानो जागोन अके जुदि गैथ्राबासो नोंथांमोनाहाय अथराइज गोनांनिफ्राय लाना फैनांगोन जे बिथाङा एसटिपि मार होननानै बिनि थागिबि होनानै बिथांमोना एफिडेभिट खालामहरगोन अब्ला नोंथांमोना बेयाव होनांगोन जुदि नोंनि दंखायोबा नोंनिखौ होबानो जागोन जेबो प्रब्लेम गैया स' बेनिफ्राय एनि आदार डकुमेन्ट्सआवहाय नोंथांमोननि भटार आइडि एफिडेभिट एक्जिस्टिं कास्ट थाखानाय नोंनि सार्टिफिकेट बेखौनो होनो हासिगोन जेराव अपसन दङ बेयाव नोंथांमोना होनो हासिगोन अके दा जोबोर गोरलै मेथड जेबो गोरा नङा फादारनि गैयाबा नोंथांमोनाहाय जायखिजाया नटारिनिफ्राय लाना फै एबा एफिडेभिट खालामनानै लाना फै दा जों गासैखौबो जोङो बेयाव खालामबाय अके गासैबो जों बेयाव साबमिट खालामबाय बेनिफ्राय मोनसे अपसन मोनगोन नोंथांमोना लास्ट प्रसेसआव साबमिट खालामनानैसो नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन पेमेन्टखौहाय 40 रुपिस दाननांगोन अके स' बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ बेयाव होनाय लोगो लोगो गासैबो बेयाव स' जाजोबगोन बेखौ नोंथांमोना जाहाथे चेक खालामो देन जों गासैबो होजोबबाय बेनिफ्राय जोङो फाइनाल स्टेजाव थांसै नोंथांमोना गाहायाव बोख्लायदो देन गाहायाव फैनाय लोगो लोगो जोंहा अपसन मोनगोन साबमिट अके दा फाइनाल साबमिट खालामनाय सिगां नोंथांमोना गासैखौबो चेक खालाम जाहाथे मिस्टेक जायाखै जुदि जादोंबा गोबाव टाइम लागोन एबा रिजेक्ट जागोन डाबल खालामनांगौ दा बेखायनो जों नायफिनजोब्बाय साबमिट खालामबाय साक्सेसफुलि बेयाव साबमिटेड जाबाय बेनिफ्राय प्रिभिउ अपसन फैसिगोन जे नोङो मा खालामखो मा साबमिट खालामखो बेयाव ओंखारजोबगोन अके बेयाव नोंनि एसटिपि ओंखारबाय नोंनि नाम बेनिफ्राय मबाइल नाम्बार गासैबो बाय'डाटाया बाव ओंखारजोबबाय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना फार्स्टआव 01 ल' मोनदों जेबो टेनसन दाला मानोना बेयाव खालि डेटल' ओंखारदों माखासे ओंखारासै स' बेनिफ्राय कास्टआ बर' जाबाय बर' कसारि बेनिफ्राय साब कास्टखौ नोंथांमोना बर' कसारि बानो जाबाय जायफ्रा बर' होदोंमोन रिभार्ट बेक फैदोंमोन बाट टेनसन गैया जास्ट आपडेट खालामबानो थांफिनो आरो एप्रुभ जायो जास्ट नोंथांमोना आपडेटल' खालामना हो अब्लानो भेरिफाइड जाफिनगोन बेनिफ्राय अपसन फैबाय इडिट बेनिफ्राय प्रिन्ट बेनिफ्राय मेक पेमेन्ट दा इडिट खालामबा नोंथांमोना इडिट खालामनो हागोन अपसन दङ जुदि गोरोन्थि जादोंबा नाथाय जोङो अके जाबायब्ला स' नोंथांमोना मेक पेमेन्टआव थांनाय लोगो लोगोनो पेमेन्टखौ नोंथांमोनाहाय दाननो हासिगोन दा जों मेक पेमेन्ट थांबा
दा जोङो मेक पेमेन्टआव फैनाय लोगो लोगो बेबादि 40 रुपिस नोंथांमोना पे खालामनांगौ गोबां अपसन दङ नेट बेंकिं बेनिफ्राय नोंथांमोननि अफलाइन दाननाय अके एबा कार्डजों दाननाय एटिएम जोंहाय दा नेट बेंकिं दानबा गोजौआव दङ मोनसे बेंकिं नेट बेंकिंआव इन्टारनेटआव क्लिक खालाम बाट जोंनो नाङा स' बेखायनो जों सेकेन्ड अपसनाव जों क्लिक खालामनांगोन अके पेमेन्ट गेटवेआवहाय बेयाव गोबां रोखोमनि UPI आइडि एभेलेबल दङ बेनिफ्राय मास्टार कार्डजों एटिएमजोंबो दाननो हागोन देन बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय सेलेक्ट बेंकआव नोंथांमोना थुनानै सेलेक्ट खालामनांगौ अके बेनिफ्राय गाहायाव गोबां अपसन दङ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नाय बेनिफ्राय एग्रियाव नोंथांमोना थुनांगोन जोङो बेंकखौ सेलेक्ट खालामसै जों सेलेक्ट बेंकआव थुबाय एन्ड बेनिफ्राय एक्सिस इजिपिआव जों क्लिक खालामबाय नो चार्जेस माने थाइसेबो चार्ज लाया 40 थांगोन देन गोबां रोखोमनि बेंकजों हागोन बेयाव जेबो नङा जास्ट प्रसिड फर पेमेन्टआव क्लिक खालामना होदो अके स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोंहा पेमेन्ट दानायनि अपसना फैसिगोन बेनिफ्राय बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो नट डाउन खालामना ला नोंथांमोननि माखासे जिआरएन नाम्बार बेखौ नांगौ जायो पेमेन्टनि सायावहाय देन जों बेखौ लाबाय स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट डिटेल्सआव थांसै अके थुबाय एन्ड अके थुनाय लोगो लोगो माबादि फैयो नोंथांमोना नायदो बेयावहाय रिडाइरेक्ट जागोन नोंथांमोना जेबो खालामनाङा स' बेयाव केन्डिडेटनि नाम फैगोन बेनिफ्राय माखासे डिटेल्स फैगोन बेखौ मोजां नायबानो जाबाय स' बेनिफ्राय पेमेन्टखौ दाननोबा नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय स' गाहायाव फैनाय लोगो लोगो गोबां अपसन मोनगोन दा नोंथांमोना टार्म्स एन्ड कन्डिशनखौहाय बेयाव सेलेक्ट खालामदो अके एन्ड बेनिफ्राय गाहायाव अपसन मोनदों जे नोंथांमोना UPI बेनिफ्राय क्रेडिट कार्ड एबा डेबिट कार्ड एटिएमजों दाननाय बेनिफ्राय नेट बेंकिं दाननाय गोबां अपसन दङ दा नोंथांमोना UPI जों दानोबा नोंथांमोननि फनपेनि UPI आइडिखौ होबानो जाबाय जुदि दानाबा डेबिट कार्डजों एटिएमजों नोंथांमोना दाननो हागोन बेनिफ्राय मास्टार कार्ड जि जाय नोंथांमोना दानबानो जाबाय बेनिफ्राय केपचाखौ नोंथांमोना होनांगोन स' बेनिफ्राय भेरिफाइ कड मोनदों केपचाया जि दङ बेखौ नोंथांमोना होनानै नोंथांमोना पेमेन्ट दानाय अपसनाव थांबानो स' नोंथांमोना बेखौहाय कमप्लिटआव थांनाय लोगो लोगोनो पेमेन्टआ नोंथांमोना जासिगोन दा बेनोमोन नोंथांमोननि पेमेन्ट दानाय अपसनखौ नायदो लास्ट प्रसेसआव बेनो दा जों पेमेन्टखौ दानबाय साक्सेस देखायबाय जास्ट एसे टाइम बेयाव नेनो होदों सेकेन्ड नेनो होदों जाहाथे बे रिडाइरेक्ट जायो आरो जेब्ला नोंथांमोना थांफिनगोन अफिसियेल साइटआव बेबायदि मोनगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट लगिनआव क्लिक खालामदो आरो लगिनआव क्लिक खालामबानो बियो डाइरेक्ट रिडाइरेक्ट जागोन अके बेबायदि प्रसेसिं जागोन बेनिफ्राय केन्सेल बा स्किप खालामना हो अब्ला नै एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना बेयाव मोनसिगोन आरो बे एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना मोनदों माइ ट्रेन्जेक्सन बेयाव खनसे क्लिक खालामदो अब्लानो नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय जुदि मिस्टेक जादोंबा टल फ्रि नाम्बार मोनदों कल आस होननाय बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनो हागोन जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा टाइमा जाबाय 8 AM निफ्राय 8 PM सिम स' बेखौ नायना लाबानो जाबाय एन्ड बेनो नोंथांमोननि फाइनाल स्टेज कास्ट सार्टिफिकेट अनलाइन एप्लाइ खालामनाय दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै खालामना लायो फैबाय थानाय समाव गासैबो अनलाइन जाजोबसिगोन आरो अफलाइना सोलिनाय नङा नाथाय दायो प्रेजेन्टआव सोलिगासिनो दङ देन बेनिफ्राय नोंथांमोना नै गेट एक्न'लेजमेन्ट दङ स' बेनिफ्राय नोंथांमोना एक्न'लेजमेन्टबो हागोन नङाबा स्टेटासखौबो नोंथांमोना ट्रेक खालामनानै नायनो हागोन एबा रिफ्रेसबो नोंथांमोना नायनो हागोन दा जोङो बेयाव एक्न'लेजमेन्टआव थांनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन जेराव एप्लाइ खालामनाय रिसिप्ट देन बेखौ जों मोनबाय नै स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो आरो लोगोसे नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लायो